रुसु नाङैखाय माबा बोरै 29 30 सेकेन्ड ओरैल' ओंखारो चना बोरैबा साखाबाय नो माबायदि ओरै गोदाना इयाव माबा थुग्रा थुग्रा लगायनो दङ कार गैफेरा नालाय मिथिफेरा आंनि जारनिखौ नोंथांमोननिसिम आङो एसे फोरमायगोन दिन सोरबा थैदोनो दखानि सोरबा थैदोनो लोगो लोगो गोबा फैदो आरो ना खर'आ बोरैबा मोनदों होननानै खोथिया भाजा जागासिनो हथादनो आरो मबा थांनाय जाबा इयाव नांबाय आरो दा होमबा नोंसोर गिदिंबाय थाया होमबा महेश्वर दोनदो नामखौ मुवाखौनि लाइसेन्स अलरेडि दंखाजोबो नालाय इटा दिनै मानै अमा बेदर संदो जोंहा मासे ओजोंहा मासे ओमफ्राय ओजोंहा मासे माथाम जायो जोंनि दा कन्टेन्टआ साक्सेस जानाया जोंनि दा कमेडिया साक्सेस जानाया माबायावसो जाहैबाय आगानसे बारबानो मोनोलै जोंहानि बारिखिनो वेलकाम बैक टु द चेनेल विथ अनदर ब्लग भिडिअ लोगोफोर नै जोंनिया गारिया दिनै गारिनिफ्राय जागायनोसै दिनै गारिया जोंहानाव सेकेन्ड दे जोंहा घराया साइडआवनो आंनिया न'स' जायाखै नालाय सिले दंथ'यो दा बिदिनो साफा खालामनानैसो उनाव न'फोरखौ बानायनानैसो लानांसिगोन आं दा गारिखौ गारिखौ खेवनानै फार्स्ट खुलिनानै माबानि खेबसे खुलिनोसै गारिया एसे साइड जानांगोन गारिया एसे साइड जानांगोन नै नांगोन माने बाइकखौ एसे साइड खालामनानै दे आं साइड खालामग्रोना लानि बेनिफ्राय आरो रायलायनि दे आरो दिनैनि टपिकआ जाहैगोन आं इउटुबनिफ्राय इमान बोसोराव खै बोसोर मावखो इउटुब फेसबुकनिफ्राय मा मावखो मा लानो हाखो बेफोरखौ रायलायगोन डिसकासन खालामगोन दिनै दे ओमफ्राय नै जोंहा किटिया दुगैयाखैनो खोमा मोखांबो सुवाखै माथो मोखां सुयो ओमफ्राय गारिनि नामखौ माथो दोनदो नोङो नामखौनो बावगारबाय थायो र' मुक्तिनाथ मोनसे ओमफ्राय महेश्वर मोनसेमोन मुक्तिनाथ मोनसे ओमफ्य महेश्वर मोनसे बाबुना बाबुसोनो मालाय मुक्तिनाथखौ आं दोनदो ओमफ्राय महेश्वरखौ नों दोनदो राखिया सिंह राशिनो राखिया जाबाय सिंह राशि बिनिफ्राय अस्थिया जाबाय बान्दरनि आरो माने गनक नायदोंमोनलै जोङो गनक माने पन्जिका नायनाय ना मा होनो बेफोरबायदि नायदोंमोन आरोना बेयाव मिथियोना राशि मा जायो हौवा ना हिनजाव बेफोरबायदिखौ मिथिजोबो ना बाबुसो ओमफ्राय जोंनाव माने गारिबाबो बाबुसो फैयो आरो नानि फैया नानि गैया जोंनाव बाबु जाजोबो सब नैबो बाबुसो बायदि मोनदों खोनायासै हले सेकेन्डखौ नायनाय जायासै खोनायासै इबो बाबुआनो जागोन मा गादला दाउआनो जागोन आरो इखौबो एसे फुवार दाङो ओमफ्राय गाबोनो नै जोंहा क्लियार खालामनांगोन दिनै हाजिरा मोनासै आङो मोनदों माने दिनै फुजा दं नालाय लेंहरनाय जायासै फुजायाव आख' फाख' जागोन ना फुजा माने इदि फुजा नङा ओरैनो थोगिल' होनानै इनिफ्राय गनक सासे लेंनानै नायखांगोनल' माने मा सोरबा सलायनाय मोननाय मोनि ओरै थायो नालाय बेखौ नायखांनांगोन आरोखि एसे नायो गारि गोदानबाथाय नायो आरो गासिबो बेफोरबायदिनो बे नेम आरो मोनसे गारि गोदान लायो बिसोरो मिथिखायो बिसोर मिथिगो दे नोंसोरबो लाबाथाय नोंसोरबो मिथिगोन नोंसोरबो जुदि सोरबाफोर लानो गोसोबाथाय बेफोरबायदिनो नायनानै लाबानो जाबाय नङाबा मोजां नायनांगौ नङाबा उनाव प्रब्लेम फैयो आरो नायनाया मोजां दा जोंनि दिनैनि टपिकआ जाहैगोन आर्निंनि बागै आर्निं मा खालामखो मा बानायखो बेसेबां समनिफ्राय एकदमबारे नांथाबनानै मा खस्थ' जाबोखो मा मोनबोखो बेफोरखौ आङो डिसकास खालामजोबगोन दिनै दै येस गाइस आङो दा गारि सिङाव दङ स्टार होनोसै ना माने टिकटखौ दोनहैनांगोन नालाय आङो माबायाव स्कुलाव दोनहैनांगोन नालाय बिनिफ्राय दा गारिखौ फार्स्ट स्टार होनोसै आरोना दिनैनि थाखाय ओम नमः शिवाय बरिया जाना दंखायो ना गारिया गोदान ना सेकेन्ड लायैयानो हामदों आङो ना गोदान लानायानो हामखादों बिराद बेनिफ्राय आरो इफोरखौ मडिफाइड खालामजोबनो दङ आङो मडिफाइड खालामजोबनो दङ एकदम बेस्ट मडेलाबो नङा दै एकदम बेस्ट मडेलाबो नङा एलेक्साइ इयो मा होनो बेखौ एल्ट' K10 एलेक्साइ बेनि मडेला एकदम इनि सिङावबो आरो STD दंबोयो STD खौ लाबाखै आं STD आ एसे पावार स्टारिं नङा हाबि जाबि नङा आरो ना AC गैया STD आव स्टेन्डार्डआव बे जाहैबाय एलेक्साइ एल्ट' एलेक्साइ बेयाव AC दङ बेनिफ्राय पावार स्टेरिं बाखि गासैखौबो मडिफिकेसन खालामगोन आङो एकदमबारे सिट काभारनिफ्राय लानानै एकदम बरिया चइस खालामनानैसो होजोबगोन आरो आं ना बेनो किटिया आरो सालाबदों आंनो गारि सिङावनो लोंनांसिगोन नामा आंनोथ' बाहेराव बन्द' खालामथ'नोसै माने खुसियानो लाजाखायाखैलै मैयानिफ्रायनो खुसियानो लाजाखायाखै एकदम बोले जागासिनो आरो फार्स्ट टाइम लाइफनि फार्स्ट कार निजेनि आर्निंदो लानाय एकदमबारे एकदम प्राउड फिल आरो ना निजेनो बिराद प्राउड फिल खालामो साहा लोंग्रोनोसै दायो रायलायबावलायनोसै ने माबायदि गारि गोदाना मोजां बेफोराव लगायनो दंबोयो LED ओरै लगायनो दङ ओरै इयाव माबा थुग्रा लगायनो दङ बक्स लगायनो दङ बुहुत बुस्थु लगायनो दङ AC गुसु फैयो गुदुं फैयो जानोफै कार गैफेरा नालाय मिथिफेरा ना नै दायो जोबो फैयो बार फैयो सलायबा होबासो फैगोन आं होआखैनो नैलाय बेखौ ओरै खालामनानै ओरै खालामबा 1 2 नैलाय गोजांनायाव मा बार जानो अलराइट गाइस इखौ दोनना फैनोसै आङो बेनिफ्राय आरो नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि जार्निखौ नोंथांमोननिसिम आङो एसे फोरमायगोन दिनै अलराइट गाइस गथ'खौ दोननानै फैबाय बेनिफ्राय जोंनि सगा आइथिया गारिया बन्द' मानो होनोबा सोरबा थैदोनो दखानि सोरबा थैदोनो
मेकारमोन सिगाङो बेनिफ्राय दा थैबायनो बेनिनो बन्द आरोना मोनसेबो दखान खुला गैया बेनिफ्राय जोंहा दिनै दङ फुजा माने इमान गिदिर फुजाबो नङा थेवबाबो थगि हाबि जाबि बुट प्रसाद हाबि जाबिथ' नांगोन फिथाइ सामथाइथ' नांगोन बेफोरखौनो दा बहा मोनगोन बेनिखायनो आङो थांनायदो थमना बाजार एसे सिगाङाव जोंनि आथियाबारिनि एसे सिगाङाव जोंहा बाजार मोनसे जायो बेयाव आं किटिखौ लांनो किटिया जाहैबाय आरो गाखोनो हाया मैयाबो डिलारनिफ्राय न'आव फैनाय लोगो लोगोनो माने न'आव गाखोला लाना फैदोंमोन आङो थिखांना लाना फैदोंमोन लोगो गोबा फैदो आरो ना खर'आ बोरैबा मोनदों होननानै बेनिफ्राय बिखौ आङो गोबा गाहोथारगोन माने थिखांदाव बेफोरबायदिनो गोबा होयै अहा होगोन आं इखो होमबासो गोबानाय नङा इयो बेनिफ्राय बिखौबो लांफानि आं दिनै दे अलराइट गाइस आं न'आव मोनफैबाय जोंहा किटिया मा मावदां नायनो थांनो खेबसे मन्दिर लिरगासिनो नै भलेनाथखौ लिरनाय माने लिरखांबाय बेनिफ्राय लगायदो आरो नमो होनदो आरो हर महादेव दिनैनि दिना महादेवनि मुं लानानै जोंबो जागायनाय जाहैबाय जोंबो बाजाराव थांनि बेफोरखौ लगायखांनानै साथि बन्थि लगायखांनानै बाजाराव थांनि राइट गाइस जोङो दा बाजाराव थांनो ओंखारबाय किटियाबो ओंखारबाय बोरैबासो जाखाबायनो बेखौ बिदिनो दिखांदावबाय थानांगोन खेव दे लासै थांगोन दे टेनसन लानाङा मा खालामनो गोलै जाबायानो मथा मथि दायो फुजानि मालाव लाफागोन न'आव थ' होमबा बेदर लाङा मा बेदर लाङो मा जानोबा अमाखौनो लांनांगोन आरो लांबालाय बेफारिखौनो सिनायाना जों दा माने इ बाजाराव जोंनि खाथियानो जायो बारा गोजान जाया इ बाजाराव माने जोङो बारा फैनाय जाया आरो जोंनि आथियाबारियावसो जों बांसिन बाजार खालामो नालाय बेयाव बारा फैनाय जाया जोङो ओंखायनो बारा मिथिया बबे मा दङ मा गैया गारियाव होनो थाखाय आर'नाइ बायदों दाम खमनि गैया गारियाबो दाम गोसासो दखानानो गंसेल' फैयो दखानानो थमनायाव बर'निया अलराइट गाइस जों दा थांबाय दङ दा किटिया भाजा जागासिनो साथा लोंबाखै आंबो दहाय साहा लोंनायानो दा जों न'आव थांसै न'आव थांनानै डाइरेक्ट लोगो हमनो हायासै नोंथाङा बुंगोन माने फुजाखौ थाब जुदि फोजोबनो हायोबा मोजांनि बाथ्रा न'नि खामानि एसे एनै मावनानै आरो गारियाव फुटमेट ना मा होनो सिङाव दि होयो ओइ गाग्रायाव बेखौ होआखै नालाय बेखौ लगायना लायग्रोनांगोन आङो नङाबा एकदम धुला हाबजोबगोन मानसिनि आथिंनि आगाननि धुला माखाया हाबजोबगोन बेखौ दिनै बानायथारनांगोन जेने तेनेबाबो दायो न'आव आरामसे रायलायसिगोन दे अलराइट गाइस नै दानिया किटिया माबानि एसे एडनि भिडिअ खालामनायदो एडनि माने एडफोरखौ होआबा जोंनिया इनकामा बारा जाया नालाय एड रेभिनिउदो बारा जाया बेनिखायनो एडफोरखौ होनो गोनां जायो थ' दा बानायनो नागिरनांगौ आरो इनिया जानोनो नागिरा मुखासथावनो थाया लिरना होलायनांगौ इनो स्क्रिप्ट रोङाना जों बेफोरखौ बानायफेरा नालाय स्क्रिप्ट लिरना होलायनांगौ आरो माबायदि खालामनांगौ जों बेनिफ्राय 10 मिनिट 29 सेकेन्ड 30 सेकेन्डल'सो बानायनांगौ नालाय 10 मिनिटसो जालाङो इनि भिडिअआ 10 मिनिटसो जानायाव 29 30 सेकेन्ड ओरैल' ओंखारो दानस' अलराइट जों बानायग्रोना लानोसै दा लोगो मोनलायगोन गारिखौ मा बिदिनो दा नै लानाया मोजां जादों ना जायासै लानाया हामदो मानो हामदो जेरावखि जाया थांनांगो हथादनो आरो मबा थांनाय जाबा इयाव नांबाय आरो दा होमबा नोंसोर गिदिंबाय थाया होमबा दा नोंसोरनो नांबाय जोंनिया महेश्वर दोनदो नामखौ महेश्वर मुवाखौनि हिंगराखि गोदोर रासि बिदि ओंखाम मोनजाला माथो मिना उन्दैसिन एकदम उन्दै जाना थायो आरो मिन रासिनि मानसिफोरा एकदम उन्दै जाना थायो एकदम जेनना थानाय बायदि टेबदो आङो एएफ लिरनानै दोनदों माने एप्लाइ फर आरो ना एप्लाइ फर आंनिया लाइसेन्स अलरेडि दंखाजोबो नालाय नङाबा लाइसेन्स गैयामोनबा एल लिरनांगौमोन आंनिया लाइसेन्स दंखायो नालाय एप्लाइ फर एएफ टेबदो आदाया गारि सालायनो रोंखागोन नामा रोंग्रा रोङा सोंगासिनो इयो माने आगोल गुवाहाटियावनो सालायना फैखानायमोन आरो ड्राइभार खामोन आङो आं ड्राइभारसो खामोन ना सिगां गारिसो सलायखायोमोन इउटुबनि सिगां इउटुब फेसबुकनि सिगां आङो गारिसो सलायोमोन गाइसमोन नोंथांमोननो आं दिनै खोन्थाबाय सोंहरबाय दंमोन ना गारि सलायनो रोंखागोन नामा होननानै खोन्थाबाय आरो अलराइट गाइस जोंनिया फुजा जोब्बाय मायबा जादो जों दहाय लाना फैनाय इनो लारु गणेश लारु इयो सा दखाननि नङा ना इ लारुआ ओइ माबानि माबायाव लाबोनायसै इसोरनि इसोराल' फानो आरो बेलेगाबो फानगोन आरो बेलेग माबायाव सथा माला साला होजोब्बाय जानोसै रेस्ट जानोसै मेंबाय मैयानिफ्राय ओमफ्राय दसे रायलायनि अलराइट गाइस जोङो दा ओरैनो दसे बेरायथिंदो किटिया न'आव दङ जेनेबा किटिखौ लाबाखै नै जोंहा इसोरो जोंहा फंबायमोनखौ दसे गाखोहोदों आङो गारि गोदानाव सकाथ' बन्द अलरेडि थेवबाबो खेबसे पाकसे थांना फैनो सकखैजा दे
alright guys जोंनिया दा नै किटिया माबा संगासिनो मा संदों किटि थास' बिसं इले माथो थास' बिसंजों इबो मा मोननै अमा थास' बिथ'राइजों अमा बेदर किटिया दिनै मानै मानि अमा बेदर संदो नै ओजोंहा मासे बेनिफ्राय ओजोंहा मासे माथाम जायो बे किटिजों माथाम जायो बे अमाया साखिनो हर दा आरो जोंनिया थमना थांनांगो थमनालायनो माबायाव टिउ थांनांगो जोंनिया इ कारपेट बनो नों थाङा आं दसे जिरायनोलै बा आं हारसिं थांनांगौ ओंख्रिया नांदो र' आं सियार लाना फैनोसै मानसिफोर फैदोंमोन नालाय बाहेरायाव दंजोबो नै सियार माखाया बिराद बुरजा सियार दंखायो आंनियाव आङो हटेलबो होदोंमोन नालाय आदसा आङो दा जारनिखौ खोन्थानि नोंथांमोननो दै जोंनि जिबनाव मा जालांखो मालानिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन आङो बेखौथ' खायसेया मिथिगौ खायसेया मिथिया आङो एक्सुवेलि 2017 निफ्रायनो आङो ससियेल मिडियायाव एक्टिभ दङ दै बिराद एक्टिभ दङ फार्स्टआवनो आं दंमोन एक्टिभ बेनिफ्राय किटियाथ' बांद्राय ओंखारामोन लाजियोमोन ओमफ्राय कन्टेन्टफोरखौबो आङो ब्लगिं हाबि जाबि बेफोरबायदि लाबोगोन ना माबायदि लाबोगोन माखौबा सेस्था खालामबाय टेकनिकेल सेस्था खालामबाय टेक्न'लजिखौबो रावबो नाया बहुत बिभागनि भिडिअ रस्टिंनि भिडिअनिफ्राय लानानै बहुत बिभागनि भिडिअ आङो ट्राइ खालामनानै दा नै जोंनि दा कन्टेन्टआ साक्सेस जानाया जोंनि दा कमेडियाव किटिजों आंजों साक्सेस जानाया माबायावसो जाहैबाय माबानिफ्राय जों स्टार्ट खालामदों 24 निफ्राय ना किटि जों 24 निफ्राय स्टार्ट खालामबाय 17 निफ्राय 24 लागैसिम आङो बेफोरबायदिनो 17 निफ्राय 21 आलासिम आङो टेकनिकेल चेनेल ब्लगिं चेनेल बेफोरबायदिनो ट्राइ खालामनानै मेंनानै आङो बोसोरनै गेप्स दोननानै 24 निफ्राय आरोबाव आङो जागायदों बोसोरनै मेंनानै आङो गेप्स दोनदोंमोन माने एकदम जालामोन आरो नांला दे आं जाला फेसबुक इउटुबनि खामायनाय आं जाला होननानै दोनबायमोन आरो बेनिफ्राय दखानबो होबाय आङो बहुत खामानिबो मावहैबाय बबा साख्रि बाख्रि गैया नालाय जों बेफोरबायदिनो मावना जानांसिगोन होननानै आरोबाव जस उन्थिखांलायबाय आंहा 24 निफ्राय आरो जस उन्थिखांनानै जोङो ट्राइ खालामै जायाबो जाया ट्राइ खालामनानै किटिजों आंजों एकदमबारे जोंनि कन्टेन्टआ सोलिनाय जाबाय एसे बिनिफ्रायसो जों दा नै दिनै न' गंसे लुबाय जिमान खरसा दङ आइफन साइफननिफ्राय लानानै मबाइलनिफ्राय लानानै जिमान आं न'आव खरसा खालामदों जिमान आं न'आव खामानि मावदों गार्देननिफ्राय हा खोनायनिफ्राय दिनै गारि लानायसिम आङो इउटुब आरो फेसबुकनि आर्निंजोंनो लाजोबनाय बायदि जाहैदों ना गिदिर बेखिनिया जाफुंनो हादों नोंथांमोननि अननाय सापर्ट आरो जोंनि एसे खस्थ'जों बेनिखायनो होनो मानसिफोरा हार्ड वर्क खालाम आं बेखौबो सानाखैदि आङो बिराद हार्ड वर्क खालामदों आं बिराद गोदोर खामानि मावदों बेफोरबायदिबो सानाखै आं जेसांखिनि एक्सपिरियेन्स मोनबोदों मावनानै ससियेल मिडियायाव बेखिनिखौसो आं फोरमायलांनो नाजायो आरो नोंथांमोननो बिदि नङादि ससियेल मिडिया फैसा होयो खिन्थु डेडिकेसन थानांगोन आरो मानसिया एखेबारे नांथाबनो हानांगोन होमबानियासो जागोन नों पार्ट टाइम हिसाबैबाबो मावजागोन एसे एनै बिदि नङा जे नों साख्रि ताख्रि गारनानै आरामसे नोङो इउटुब बानायबाय था बेफोरबायदि टेलेन्टखौ गासैनोबो हरा आरो गासैनोबो फेस भेलु हरा फेस भेलुआ जेथियालागि जाया नोंनि आं फेस भेलु बानायनो थाखाय आङो 8 बोसोर नांदों आंनो 8-9 बोसोरावसो आङो फेस भेलु बानायनो हादों दिनै आंखौ मानसिया सिनाय हायो बबा थांबाथाय मानसिफोरा सिनाय हायो बेफोरबायदि आरोना दिनै आं थांबाथाय किटि थांबाथाय जों फेस भेलु बानायनो थाखाय 8-9 बोसोर नांलांदो आरामसे जों कन्टेन्ट बानाय नोंखौ मा साखिदो नों मा साखिदो मबे साखिनाय आंनिया इ नङा इयो ओंखायथ' माबा मोनामनाय मोनदां मा बुस्थु इयो हरनि बयलारसो बियो मोनामाखै इबो मोजांसो माखौबासो साखिदां साला मोनामाखैथ' इबो बयलारसो आं दानि खोबदोंमोन मा गुसु जाखो होनदां र' रायलाय बावगारलाय लांदो बेसेरा आंनि जार्निनि बागै बुंखादा ना ओमफ्राय मेन बुस्थुआ जाहैबाय फेस भेलु दे दै हर गिलास आंना जेब्लाबो बुङो आङो दे मानसिफोरखौ फेस भेलु बानायना लाग्रो फेस भेलु बानायबाथाय नोंनिया इनकामा अट'मेटिकेलि बनिफ्रायबा फैगोन आरामसे प्रम'सन्सनिफ्राय फैगोन एड्सनिफ्राय फैगोन आरो एक्सट्रा रेभिनिउआथ' एक्सट्रायानो बेफोरबायदि फेस भेलु इज भेरि इम्परटेन्ट होननाय बायदि मोनसे फारसेथिं आरो मानसिफोरजोंबो सिनाय जाबाय आरो बेफोरबायदि जायो बेयो मोनसे 8 बोसोर 9 बोसोरसो जाबाय जों डेडिकेसन हार्ड वर्क खालामनाया दिनैसो एसे फिथाइ मोनदों आरो इदि नङा आङो बा मार मोनबाय मार साक्सेस जाबाय बिदि नङा नामान मोननो हादों आरो 1% आरो बहुत मोननो दङ नोंथांमोना बिदिनो सापर्ट खिन्थिलांबाय दा जोङो नोंथांमोनखौ बिदिनो एन्टारटेनमेन्ट खालामलांबाय थागोन नोंथांमोनखौ जों जि एक्सपिरियेन्स मोनो बेखौबो फोरमायलांबाय थागोन आरो जोंनि लाइफनि जार्निजों लोगोसे नोंथांमोनाबो नायफानानै जोंनि जार्नि गासैनिबो जार्नि बेफोरबायदि जों खौसेयैनो थांगोन बायदि होननानै आं आसा थिबाय आरोना दै गांलाय लांबाय सैमा फिसाया न' सिङाव हाबफैदोंनो बुखैबा सनालिनि फिसाया बेखिनियानोमोन गाइसमोन आरो दायोहालागि आङो ब्लगाथ' दानो जोबथ'वाखै मोनायालासिसो जोबखायो आंनि ब्लगा थ' दायो आरो गारि सारि आरो आङो जुदि लांनाय जायोबा कारपेट बन कारपेटखौथ' बथारनांगोन मासबि नङाबा एकदम धुला जमा जाजोब्बाय आंनिया बेनिखायनो दायो लांगोन आङो टिउसुकआव बिनिफ्राय जोंनि खाथियावनो बाथौ फुजा जागासिनो दाखालि पुर्निमा रबिबाराव जोंहाबो मन्दिर लादोंमोन नालाय बेखालि बाथौ फुजा जागासिनो जोंनिया बिनिफ्राय खाथिबाबो थांनोनो सोलाबाखै एकदम मोजां खाथिंना जों खाथिंबाय दिनै लांगोन ना लाङा मिथिला आरो आदाया आगानसे बारबानो मोनोलै जोंहानि बारिखिनो इयावनो थांनो सोलाबबावाखै सोलाबबावाखै खामानि
माखा बहा थांनो सोलाबनो आलासिबो फैबाय माबाय सोलाबथाराखै मानो थांनोनो दाखालिबो थरायना लाखो बुंदोंमोन बेखौबो नायलांदो दे फुजाखौ होननानै थानो बाबाय ओंखायनो थांनायसै आरो बिदिनो आरोना हाबाबो फैबाय दङ सोरनिबा एक्टर एक्ट्रिसफोरनि बेनिफ्राय बेयावबो आरो निमन्त्रन दंजोबो बेयावबो थांनांगोन बेयाव बेफोरनि ब्लगाबो बिराद इन्टारेस्ट जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ गारलांनाङा आरो मायबाफोर गाज्रि मोनदोंबा जोंनि ब्लगाव मायबाफोर जुदि गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आं बेखौ सुद्रायगोन दै अलराइट गाइस ओंखाम जाखांनानै टिउआव थांनाय प्लेनमोन आंहा बै कारपेट बनो थाखाय बिनिफ्राय प्लेना केनसेल जाहैबाय मोनानो जासिगोन माने उन्दुदोंमोन जों दसे बेयावनो एसे साननैसोआ बिराद मेंनाय जादोंना बेनिखायनो उन्दुलांनानै एकदमबारे जायासै आरो प्लेना केनसेल जायो दा बेनिखायनो दायो जोङो फुजायावसो थांसिगोन पाकसे मोनाब्लि किटिया दाबो उन्थियाखैयानो गथ' गथाय बिमा फिसा गासिबो उन्दुजोबदोंमोन बेनिफ्राय दासो आं सारि मोनदों गथ'आबो सारि मोनबाय किटिया सारिखौनो मोनाखै 5थासो जानोसैयानो अलमस्ट नै हाग्रायावबो माने माबा होआखैमोन दै होथारनाय जायाखैमोन बेनिखायनो दै होनोसै एसे बादामालि गयो फार्स्टआव दैया मोजां नालाय बादामालि खाजोबना दं पाइपआ एकदम बादामालि गयो फार्स्टआवनो एकदम आयरन माने एकदम थोबसेबो गैया आरो जोंहानि दैया बिराद मोजां जोंहानि खिनियाव दैया गार्देनावबो होयो एसे ओमफ्राय दै होग्रोना लानोसै आङो दै अल राइट गाइस आरोबाव उन्दुना दंबायमोन आङो फैनानै दसे खामानि मावनानै बेलासिनि टिआइनिफ्रायनो आंनो साहा फुदुंना लाबोदो सनाया जोंहा सना अनसै किटि आंखौ नै फुजा नायनो थांनायनि बाहाना आरो इयो माने आंनो साहा फुदुंफ्ला होनानै अनफ्लासोगोन आरो माबा मोनसे खामानि गावनि दिहुननो गोनांबा आंखौ बिराद अनफ्लासोगोन आरो बेयावनो इयावनो होगोन आरो फुजा नायनो थांनायनि लाहार फाहार आरो माने फुजायाबो बांद्राय गिदिर नङा मेला सेला गैया बेफोरबायदि गोदो जायोमोन सिगां मेलाफोर जायोमोन दा जाला फिसा जालांबाय जोंनिया फुजाया गोदोर जालांनांगौ फिसासो जालांबाय थायो थारमाने जोंनि बर'फोरनि फुजाफोरा आरो मोनसे घटना जिथु जोङो दागाव होनाय बुस्थु ना दागाव होनाय जिनिसानो नस्थ' खालामलांबाय थादों जिनिसफोरखौ माने देरनो होआखै फुजाफोरखौ अलराइट गाइस नै दानिया किटिया माबानि एसे एडनि भिडिअ खालामनायदो एडनि माने एडफोरखौ होआबा जोंनिया इनकामा बारा जाया नालाय एड रेभिनिउदो बारा जाया बेनिखायनो एडफोरखौ होनो गोनां जायो थ' दा बानायनो नागिरनाय आरो इनिया जानोनो नागिरा मुखासथावनो थाया लिरना होलायनांगौ इनो स्क्रिप्ट रोङाना जों बेफोरखौ बानायफेरा नालाय स्क्रिप्ट लिरना होलायनांगौ आरो माबायदि खालामनांगौ जों बेनिफ्राय 10 मिनिट 29 सेकेन्ड 30 सेकेन्डल'सो बानायनांगौ नालाय 10 मिनिटसो जालाङो इनि भिडिअआ 10 मिनिटसो जानायाव 29 30 सेकेन्ड ओरैल' ओंखारो दानस' जों बानायग्रोना लानोसै दा लोगो मोनलायगोन मायबा होनदो किटिया मालायसो एसे खामायबायनो दा बिदिनो आरोना आर्निंफोरा जोंनिया बेफोरबायदिनो फैयो सोरनिबा एप प्रमट खालामनांगौ सोरनिबा दुखान प्रमट खालामनांगौ सोरनिबा बिजनेस प्रमट खालामनांगौ बेफोरनिफ्राय एसे एनै थाइसे थाइनै फैयो आरो बेखौनो होनदो किटिया आंबो एसे खामायबाय दानि भिडिअ बानायनायखौ होनदों इउटुबनि आर्निंफोरा आरो फेसबुकनि आर्निंफोराथ' मालाबा $100 खालामनो हाया इदि जाहैयो बेनिखायनो जोङो बेफोरबायदि एपफोरखौ एडभार्टाइज होनो गोनां जायो बेनिफ्राय नोंथांमोना बांद्राय गोसो होना ओरै दामब्रेबानो जाबाय माबाखौ मा होनो बेखौ नायनानै ओरै दामब्रेनानै नायलांबानो जाबाय माबाखौ जिथु बेफोरबायदि गेमनि प्रम'सनफोरनि माबाखौ भिडिअफोरखौ एकदम दख'ना गानबाथाय गंनो हाया बे देरबाय नालाय बेया मेजेम माखा सरबे माखा बारायबाय नालाय बेनिखायनो गंनो हाया नालाय मुजा गानहोनो दा बुदां गागा जाबायना नोंबो गानखायासैना आङो बावगारबाय जों दा फुजायाव थांनो ओंखारदों आरो इनै इखौ मोजांसिना होनै मासि गोनांलै मादो थांगोन खारदोसो न'फोरखौ ताला मारिजोबखानोसै जि माखा जाबनो मोनाखै आलाय सिलाय जाजोबना दङ सुना दोनखांनानै जाबनो मोनाखै अलराइट गाइस उन्दुनोबो ओंखारदों खर'बो सादो जोङो फुजायाव थांनोसै दे मोसादों ना फिसाजो मोनबाय आंहा दे सिफुं मम' जायोनो जानायल' दाउआनो मानैल' बेयो फार्स्ट खालिनिफ्रायनो दं रावबो मोनाखै ब्रेकआव बेखै ब्रेकआ ब्रेक थायाना गेलेथ'वालै आं मोनालै गेलेनो उदै बुंबाय नामा ओंखाम जाहैनो जाहैला नोङो दा मार माबा माबि जाबाय माथो नोङो दे जानायानो जानाय किटिया डेन्जार जानाय माने मानसिया एबार दाउ आंना जानांगोन अमाखौ जाया बेसे जानो अमाखौ नैखौ जानांगोन चिकेनखौ मिसिंसोनो मालायसा बर' होननानै बर' रायलायगासिनो जों जा बेबाले बर' नाजाने नै बरिया रस्टेड चिकेन जानायानो जानाय जाया दाउ आंनाय गोथाव जादों ना दे गुदुं जानो मोजां जादों
नाङैखायो माबा बोरैबा